इमेल लानायनि मानो नोंथांमोना फोरोंगिरि लानो गोनां आच्छा बेयाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट आरो लोगोसे चिरां डिस्ट्रिक्ट सार्भिस प्रभाइडारफ्रा बेयाव ज' जानायनि जाहोना जाहैबाय दाख्लैनि दावरावखौ लानानै दावरावआ ओरैबायदि जादों जाहैबाय दावराव जानायनि सानसे सिगां मंगलबार दिनखालि टाटा मबाइल गंनै हमनाय जादों। टाटा मबाइला जाहैबाय खुंग्रिङाव हमनो मोननाय जादों। ओमफ्राय ओइदिनखालि हमनो मोनबाय दंफां गारि लड गंसे ओमफ्राय गंसेया खालि गारि बेखौ लाबोनायनि उनावहाय बै दलफानि बिनि अखानायै बुधबारखालि दलफानियावहाय दंफां दंमोन बिदिनो सेरफां आरो माखासे थफा थनै लालि बेवहाय जोंनि CID दंमोन। CIDआ जोंनो खबर हरनायलाय जों थांना नायबाय दंमारो दंनानै ओमफ्राय अखानायै जोङो बे अखानायैहाय दावराव जाखालि जोङो लड खालामना लाबोबाय मालखौ लोगोसे उल्टापानिनि SSBबो दंमोन। जोंखौ SSBफ्रा जोंखौ हेल्प होनायनि थाखाय SSB बिथांमोननो आं धन्यबाद जासियो। लोगोसे लाबोनानै दंफां सिखावफ्रा फैनानै उन फैफानानै सान्तिपुरनि साहा नेपालि बस्ति सान्तिपुर बाजारनिफ्राय 1.5 किल'मिटारसो जागोन बेयाव फैनानै थाथेफैनानै बिसोरो बुंबाय गावसिनो हायो गावसिनो दंफांखौ रोगायो होननानै बुंबाय। खिन्थु बियो फल्स। बिथांमोना जुदि एभिडेन्स होनो हायोबा जोंनि सोरबा सार्भिस प्रभाइडारफ्रा जुदि इनभल्भ दंब्ला खोन्थाना हो प्रुफ लाबो जों बेखौ बिथांखौ जों जेलाव हरनाय जागोन। आरो मोनसे अरन NGO होननायनि सासे सोद्रोमा बेखौबो आं बिथांखौ सिनायो आं नाम मख'लायला। बे बिथाङा दंफां हमनायाव जोंजोंसो मदद होनांगौमोन जोंखौसो हेल्प खालामनांगौमोन। बोरै दंफां सिखावफोरजों थाफानानै बे एटाक खालामखो? थार गंसे दं थाराथ' दंफां सिखावनिसो। दंफां सिखावफोरजों थाफानानै बोरै बियो सार्भिस प्रभाइडारखौ हाग्रा रैखाथि होनांगौखौ बोरै बियो उल्था बिसोरजों दंफां सिखावफोरजों थाफानानै बोरै एटाक खालामखो बिथाङालाय? आंथ' मिथिया मालानिफ्राय बियो अरन NGOनि सोद्रोमा जाखो आं बेखौ मिथिया आरो। खिन्थु बिथाङा मा खालामबावबाय 1-1.5 घन्टानि उनाव गासैबो दंफां सिखावफ्रा सान्तिपुराव फिल्डआव जमा जानानै जोंनि लकेल नोंथांमोननि मिडियाखौ लेंहरनानै दंफां सिखावफ्रासो मिडिया होबावबाय। दा दंफां सिखावफ्रा आं प्रुफ होनो हायो। मानो होनोब्ला जाय बाइट होदों जोंनि साहाथिंजायनि बिथाङाबोथ' दंफां मावो आरो बेजों थाफानाय सानै नामखौ आं बुंला बिथांमोनाबो दंफां मावो। आरो माखौ लानानै बिथांमोना एथ'बां माखौ जुजिदों? जों दंफां हमग्रा नालाय जोङो डिपार्टमेन्ट मानसि नालाय जों दंफांखौ हमखागोन। आरो आं मोनसे खावलायबावनो लुबैयो बिथांमोना प्रेस मिट होदों जोंनि सार्भिस प्रभाइडार बिथांमोना जुदि दंफां बे हानायाव सोरबा जुदि इनभल्भ दंबा खोन्थाना हो बे हाग्राखौ लेंबो जोंनि सिगाङाव जोंजों मुखा मेला खालाम प्रुफ जुदि होनो हायोबा दंफां हाग्राफ्रा जुदि नै उमुगानो बे बिथांमोनानो हादों होननानै जुदि नाम मख'नानै जुदि बुंनो हायोब्ला जों बे मानसिखौ जों जेलाव हरगोन। बेखौनो आं बुंबाय थादों प्रुफ हो। सोरबा अरन NGOनि मेम्बारफ्रा जुदि प्रुफ दङबा बिथांमोना प्रुफखौ देखायदों। जाय दंफां हाग्रा बेखौ लाबोथों जोंनि सिगाङाव फेस टु फेस खालामथों। जुदि बिसोरो थारैनो सार्भिस प्रभाइडारनि मानसिफ्रा जुदि बेयाव इनभल्भ दङब्ला जों जेलाव हरगोन बेखौ खुनु कनसिडार गैया। दंफां सिखावफोरनि सायावथ' जों राहाखौथ' लागासिनो दङ। जों रेन्जनोबोथ' खोन्थाबाय ओमफ्राय डेपो साराबो मिथिखाबाय। दा मा एक्सन लागोन बे गोजौ लेभेलनि हाइकमान्डनि सायाव जागोन। नोंथांमोना हाग्रा संरैखा खालामफैदों। जोङो दा सार्भिस प्रभाइडारफ्रा जोंहा सिकिउरिटि एसे खम जादों। मानो होनोब्ला दंफां सिखावफ्रा बिना हाथियार गैयै मानसिखौ गिया बुलायफिननो नागिरो। दाख्लैबोथ' बुलायनाय बायदियानो जाबाय नाख्रां नासि जालायबाय दाख्लैबो। बिनिखायनो जोंनो फर्स मोजां नांगौ जाहाथे जोंनि BTC सरकारा आर्म्स गोनां फरेस्ट प्रटेक्शनखौ जोंनो नांगौ होमब्लासो जोङो मोजां दंफां लाइफांफोरखौ इनभाइरनमेन्टफोरखौ जों मोजां लाखिनो हागोन। बेखौथ' अलरेडि जों रेन्जारनो इनफर्म होखादों। बिथांमोना बुंदों सानै हयै माव होननानै। ओमफ्राय जेरावहाय जोङो दंफांखौ मानो मार्चेन्टफोरनो जों हरनो
मथा मथि जोंहाथ' सरकारा लस जायोना बेनिखायनो जोङो लाबोदों लाबोनानै जों बेखौ फान्समा हराखैबो जों जेरावबो हराखै नोंथांमोना मैया दाखालि नोंसोरो खेबखादों क्लिप दंखायो नोंसोरनावबो जोंनि सान्तिपुर फरेस्ट बिट अफिसावनो जमा दंजोबो गासिबो बेयाव मा दङ मानि थाखायहाय स्टप खालामनो मानि होनोब्ला जोंहा सार्भिस प्रभाइडारफ्रा अनेक खम जोंनि रुनिकाटा रेन्जनि आन्डाराव ओरै होसोयोब्ला बै लामा दोंसेजों ओंखारलांगोन बै लामा दोंसेजों होसोयोबा ओरै लामा फारसेजों ओंखारगोन दाख्लैबो जों टाटा मबाइल गंनै हमखालि ओइदिनखालि गंबा टाटा मबाइलमोन अनलि जों गंनैल' मोन्दों मानो होनोब्ला जोंहा प्रटेक्सन खालामनाया मानसिया खम जादों बेथ' कमप्लिटलि दंफां सिखावनि बियो नोंथांमोना जोंजों थांफानो हायोबा जों लेंलांगोन हाग्रायाव बेसेबां दंफां हानाय दं नोंथांमोनाबो नुब्ला बिराद दुखु मोनगोन आरोखि नोंथांमोना सिखावखौ सिनायथि जाबाय नामा सिखावखौ जों सन्देह जों एसे दङ खिन्थु डाउट नङा आरोखि बुस्थुआ जों सन्देह दङ बे माला सोरनि खिन्थु डाउट नङा आरोखि जों दाबो क्लियार मोनाखै नालाय दंफां सिखावा सोरनि खिन्थु माला टटेलि दंफां सिखावनि आरोखि बाव सार्भिस प्रभाइडारनि मोनसेबो इनभल्भ गैया आं जावले बेखौनो बुंबाय थादों सोरबा जुदि सार्भिस प्रभाइडारनि मानसिया जुदि बेयाव इनभल्भ दङब्ला बास एभिडेन्स देखाय जों बेखौ जेलाव हरनाय जागोन आरो बे सार्भिस प्रभाइडारनिफ्राय बेखौ आउट खालामनाय जागोन दा दंफां हानाया आवगोलाव मास मोनथामनि सिगां बिराद एभेलेबेल दंफां ओंखारदोंमोन ओमफ्राय मास मोनथाम मोनब्रैनिसोनि उनावहाय खम जाबाय आरोखि मथा मथि दाख्लैल' मथा मथि गंनै गंथाम हाबदोंमोन आरोखि गंबा हाबदोंमोन गंबायाव गंनैखौ मोननाय जादों आरोखि अनेक खमायबाय आरोखि दा अननानै आं खावलायो दंफां सिखावफोरखौ बिथांमोनखौ गासिबो जोंनिनो दादा भाइजोब सिनायजोबलायखायो जोङो जोंनि लकेलनि जोब बांसिन बिथांमोना अननानै दंफांखौ दाखावसै अननानै दस्रा बिजनेस लाइनाव हाबदो माहाजोन जाजोबखाबाय नोंथांमोना न'खौबो दाखांनो हाजोबखाबाय बे बिजनेसावनो बेनिखायनो आं खावलायदों जोंनि फंबायफोरखौ जाहाथे दंफांखौ दाखावसै अननानै दस्रा बिजनेस सालायदो लोगोआवहाय थार गारियाव बोफानानै दंफां सिखावनि गारि थार गारियाव बोफानानै बे अरन NGOनि सासे मेम्बारा बोरै एटाक खालामखो सान्तिपुरनि साहा बेयावथ' गासिबो जोंनाव फुल डिटेल्स भिडिअ दङ जोंनि फंबाय आं नामखौ बुंला फंबाय जायो आङो बिसोरो गासिबो दंफां सिखावजोब बाव पाब्लिक गैया सासेबो दङ औ साब्रैसोल' दङ आरोखि साबासोल' दङ ओमफ्राय पाब्लिक लाखिनो नागिरदोंमोन हायाखसै होनायाबो बे फल्स आरोखि नंथारा आरोखि बियो फल्सथार आरोखि दा बे अरन NGOनि सासे सोद्रोमा जालायनानै दंफां सिखावनि थाराव गाखोलायनानै बोरै दंफां सिखावजों हेल्प होखो बिलाय आंथ' NGOनि नंगौना नङा आं सासपेक्टसो दं आरोखि आंथ' मिथिया नालाय नै आं सोर नों मिथिगौ नामा होनलायनायावसो बेबो सासे NGOनि मेम्बार दांलै नंनानै आं बे बाथ्राखौ दिनै नोंसिनि मिडियानि सिगाङाव आं बुंनाय जाबाय आरोखि बिथाङा जुदि NGOनि मानसिमोनब्ला फरेस्टनि सार्भिस प्रभाइडारजोंसो हेल्प खालामनांगौमोन बिथाङा दंफां सिखावफोरजों थाफानानै माबोरै बिदि एटाक खालामखो उल्था आं बेखौ आसरित नांदों आरोखि लोगो नोंथांमोन गासैखौबो बे बेलासि समावहाय खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय लोगोसे बे मिडियानि गासै नायगिरि बिथांमोनखौबो खुलुमहरग्रोनाय जायो दा दिनैहाय जों बेखौनो दिनै बे खौरां मेल लानायनि गुबै थांखियानो जाहैबाय जों बे जालांनाय जाथायनि सायाव खेंफोरथि होनो लादों दा जोंनि सायाव ओरैबायदि नारसिनदों माने सार्भिस प्रभाइडार माखासे 2 नाम्बार खामानियाव लोब्बा दं होननानै जोंखौ जेब्लायबो पलिटिकेल एंगेलजों नोजोर होनानै जोंखौ नाख्रेबबाय थादों दा बिनि बेलायावनो आं बुंगोन दिनै बनसु आरो आतसु जाय बिथांमोनहा दिनै जोंनि सायाव नंखायै सोरनिबा दंफां सिखावनि खोथा लानानैहाय जोंखौहाय सोरबा हाइ कमान्डसिम दिनै सेन्ट्रेलसिम बा स्टेट गभर्नमेन्टसिम बा जोंनि दिनै जाय CM प्रमद बर' बिथांनिसिमबो बिथांमोना मेम'रेन्डाम गारदों जे सार्भिस प्रभाइडारा बेफोर गासै 2 नाम्बार खामानियाव लोब्बा दं होननानै बेफोरनि सायाव आं खेंफोरथि होनो सानदों सार्भिस प्रभाइडार हिसाबै दिनै जों XNDFBनिफ्राय फैनाय दा जोङो बिटिआर एकर्डनि उनाव बिटिआर एकर्डनि दफा बायदियै XNDFफ्रा गाव सुंथा मोनफिननांगौनि थाखाय जे फेरेंगा बिथाङा जोंखौहाय दिनै सार्भिस प्रभाइडार मोनसे दंफां होबथानायाव हेफाजाब होनो थाखाय फरेस्ट डिपार्टमेन्टजों बेयावहाय जोंखौहाय इनभल्भ खालामनानै दोनदों दा बिनि बेलायाव ओरैबायदि नोजोर होयो मानसिफोरा जोंखौ जे जोंसो गाज्रि मावदों खिन्थु जोंनिफ्राय बेयाव खुनु इनभल्भ गैया सार्भिस प्रभाइडार हिसाबै जोङो दिनै XNDF जोङो दिनै दानसेयाव 8,000 दरमाहा लानानै जों दिनै गावखौ फोथांनानै दङ दा बेखौ जुदि मेगन सानानै जोंखौहाय बेन खालामनो बा जोंनि सायाव गाज्रि नोजोर होनाया बेयो जोबोद अयनाय बेनिखायनो दिनै
बर' माहारियारि फरायसा आफाद आरो आसु ट्राइबेल फरायसा आफाद बिथांमोना गोथौयै सिन्था खालामनाया मोजां एनडिपिनि सायाव जोङो दिनै एनडिपि हिसाबै नोरजियानि समान जे समाव जोङो रां खामायनांगौमोन बा सोलोंथाइ लानांगौमोन बे समा जोंनि थाखाय बारग'लांबाय बिटिआर रेकर्डनि उनाव जोङो दिनै बे फिसा खामानिखौ मावनाय जादों बेयाव बिथांमोना जोंखौ मददसो होनांगौ जुदि दंफां गनाय बा इलिगेलखौ बिथांमोना मोनदोंब्ला बिथांमोना डिपार्टमेन्टेलि नारसिननो हागोन बेयावहाय सोरबा फेरेंगाया सोनाय बा इउपिपिएलआ सोनाय होननानै सार्भिस प्रभाइडारनि सायावल' नारसिननाया बियो बिराद गोरोन्थि होननानै जोंनिफ्राय जों सानो आरो दा जोंखौ मेगन सानाय मानि बारग' एनडिपिखौ मेगन सानाय बारग' एनडिपि होनोब्ला गोबाव बोसोर एनडिपि हिसाबै हारिखौ सिबिबोदों हारि रैखाथिनि खामानि मावबोदों दा बिथांमोना बे बाथ्राफोरखौ दिनै साननैसोआवनो पलिटिकेलि नोजोरजों नायनानै बावलांनो सानबाय नामा बियो गोरोन्थि दा बिनिखायनो आं दिनै खावलायहरगोन बनसु आरो आसुखौ जायफोरा दंफां सिखावफोरनि खोथा लानानै दिनै जोंजों जेबो सावरायालासे जोंनि जेबो खोथा मिन्थियालासे बिथांमोना जे बाथ्राफोरखौ बुंदों बियो गासिबो नंखाय बिनिखायनो बिथांमोना जाय मेम'रेन्डाम होदों बिथांमोना बोखांनानै लाफिननांगौ आरो जोंनि इयुनखौ बिथांमोना साननांगोन दिनै एक्स एनडिपि हिसाबै जों नोरजियानि समान जोङो हाजो थाबायनानै सोरबाबा गुलि गावजानानै जों दिनै देहाफ्रा थिग नङा बिनिखायनो जोंनि बे फिसा खामानि मावनानै जानायाव बिथांमोना मेगन सायिया मोजां आरोखि दा आरो बेखौनो खावलायबावगोन जोंनिफ्राय दिनै बिथांमोना दंफां खावदों जोंनि मानसिया होननानैहाय जोंनि मानसियानो हा होयो होननानै हा होनायनि उनाव लायो होननानै बिथांमोना एलिगेसन लाबोदों बे कमप्लिटलि नंखाय मानो होनोबा जाथाया जानायनि सानसे सिगां बिथां दंफां सिखावफोरनिफ्राय गंनै गारि हमनो मोन्दों गारि हमनो मोनखांनायनि उनाव सं दाननानै मोनबाय जे दंफाङा हाग्रायाव आद्रा दंबावोखौ सं दानखांनायनि उनाव जोङो लायनो थाङो जोंनि स्टाफआ लायनो थांनाय समाव जेब्ला बियो 8 ट्रेक्टर खमैबो 9 ट्रेक्टरसो बे माला दंबावोमोन आरोखि बेखौ लानानै फैबाय थानाय समावनो बिथांमोना गावसोर दंफांखौ मोनलाङाखिसै नालाय बिनि एगेन्स्टआव नंखाय मिडिया लिंहरनानै बिथांमोना जोंखौ नंखाय बांसावदों बे नंखाय बेखौ जों हायाखै बिथांमोनानो हादों दंफां सिखावफ्रानो दंफां सिखावफोर हानाय बै दंफां आरोखि बेखौसो जोङो लायनो थांदों लानानै जोङो रेन्जआव लाबोदों मानो होनोबा बे गोग्लैसोनानै थाखाबाय जुदिसे जों बेखौ लायाब्ला खरसा खालामनानै एसेब्लाबो जुदि जों लायाबा बिथांमोनानो बे दंफांखौ खावखागोन निस्सय बिनि थाखाय जोङो बे दंफांखौ लायनाय जादों आरोखि दा बेनो आरोखि जोंनि फोरमायनांगौआ दा बिथांमोनखौ बेखौनो बुंगोन बै समाव बिपिएफ सरकार बा खाम्फा बरगयारि बिथांनि समावबो फरेस्ट डिपार्टमेन्टआव गोबां साख्रिसो लांदों नङा होमबा दा बे समाव बिसोरनि समावबो माखासे जानाङै जाथायफोरा जालांदों नाथाय बे समाव खोथाया ओंखाराखै जे खाम्फा बरगयारि बिथाङा फरेस्ट डिपार्टमेन्टआव सोनाय मानसिफोरा दंफां खावो बा नैबेबायदि खालामो होननानै खोथा ओंखारफेराखै दा जोंबो साख्रिसो मावदों दिनै इउपिपिएल सरकार फैबाय बिजेपिजों लोगो नांनानै फेरेंगा बिथाङा फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम दा बिथाङा दिनै जोंखौ बेयाव एंगेज खालामदों दा बिथाङा जोंखौ फेरेंगाया सोनाय होननानैहाय जे नाख्रेबबाय थानांगौ पलिटिकेल नोजोरजों बे नङा इलिगेल नुदोंबा डिपार्टमेन्टेलि बिथांमोना नाख्रेबनो हागोन खिन्थु सार्भिस प्रभाइडार फेरेंगाया सोनाय होननानै बेखौ नाख्रेबबाय थानानै बेखौ दिनै बै मोनथायनिफ्राय जे बन्सित खालामनो नाजादों बियो इनाय आरोखि थासारिखौ दिनै जोङो सिगां समफोराव 100आव 90% दंफां सिखावा सोलियोमोन दिनै सार्भिस प्रभाइडारा फरेस्ट डिपार्टमेन्टजों इनभल्भ जानायनि उनावहाय खमैबो नोङो 100आवहाय 90% बा 80% दंफां सिखावा खमायदों बेखौ जों बुंनो हायो जों प्रेक्टिकेलि जोङो दिनै संकसनिफ्रायहाय दा ओरै चिरांसिमखौ जोङो पेट्रलिं होयो नालाय बिनि जायनि थाखाय जोङो मिन्थियो आरो बे खोथाफोरखौहाय दा खमायाखै नङा खमायदों बिनि बेलायाव दंफां सिखाव बांदों होननानै जोंनि सायाव फल्स एलिगेसन लाबोबाय थायोबा बियो जोङो साननानै लानांगोन जे पलिटिकेल एंगेलजों नोजोर होनानै जोंनि सायाव नाख्रेबदों बेखौसो जोङो साननानै लागोन आरोखि पलिटिकेलजों जेबो सोमोन्दो गैया ना बिपिएफ ना इउपिपिएलजों दिनै ना बिजेपि ना कंग्रेस जोंहा पलिटिकेलजों जेबो सोमोन्दो गैया जोङो एक्स एनडिपि हिसाबै दिनै जोङो बिटिआर रेकर्डनि उनावहाय गावसुंथा जे रिहेबिलिटेसन जों बेखौ दिनै जोङो बिटिसि सरकारा जोंखौ एपइन्टमेन्ट होनाय हिसाबै जों बिटिआर हालामाव दिनै बे खामानिखौ जों मावदों बेयाव जोंहा पलिटिकेलजों जेबो सोमोन्दो गैया आरो पलिटिकेल नोजोर होनानै जोंखौ नाख्रेबबाय थानांगौनिबो गोनांथि गैया जों मावनांगौ बिबानखौ जोङो मावदों जोंनि बेकग्राउन्ड बा जोंनि जे मावनाय बेफोरखौ जुदि बिथांमोनहा मोजाङै मिथिनोब्ला जोंनि रेन्जार डिएफअ सिएसटि बिथांमोननिफ्रायबो बिथांमोनहा ग्राउन्ड रिपर्टखौ लानो हागोन आरोखि बेनो